Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट्स लानानै। ओमफ्राय लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ जोङो बबे प्रडाक्शन एबा YouTube चेनेलावहाय नुनो मोनगोन आरो बे मिउजिक भिडिअखौ जों माब्ला नुनो मोनगोन। बेफोरखौ मोजाङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय सिरि सिरि नोंखौ आरो बे सिरि सिरि नोंखौ आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो जोंहा DK दैमारि प्रेजेन्ट इउटुब चेनेलनि आन्दारावहाय। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारि बिथांजों लोगोसे देबजित दैमारि बिथांखौ। ओमफ्राय लोगोफोर सिरि सिरि नोंखौ बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बेबि राभा बिथांजों लोगोसे रैमाल दैमारि बिथां। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे गोदानै फैनो गोनां सिरि सिरि नोंखौ आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ दानिफ्रायनो नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थाथ'दो। आसा खालामो DK दैमारि प्रेजेन्ट इउटुब चेनेला बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ थाबैनो रिलिज खालामगोन। लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।